खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। दाजानो गोनां BKWSC इन्टारिम काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइ फोसावबाय। इउथ UPPLनि दैदेननायाव क'क्राझार ग्रीनफिल्डआव सिबस्रांनाय हाबाफारि लादों। बुरलुंबुथुर दैमानि सायाव गंनै गोदान दालां बानायनायनि हा फुजा होबाय। BJP AGPआ मासि नागारलायनो थियारि। आसामाव बांग्रिं मावदों। भारतआनो गुबुन हादरफोरनिख्रुइबो बांसिनै कभिड भेक्सिन होनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि थागिबि सुबुंफोरा उदखारिफोरनि हिंसायारि जाथायनिफ्राय उदाङै थानो गोसो जाबाय। इन्डियान सुपार लिग ISLआव मैया ग'वा FCआ देरहानो हादों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर बिग बीआ सावथुन मुलुगाव 52 बोसोर जाफैबाय। दानिया आबुं रादाब। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोननो हानाय बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सुंद'यै BKWSCनि इन्टारिम काउन्सिल दानो थाखाय थाम-थिम खालामनाया जोबनानै थांबाय। BTCनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जौगानाय आरो रैखाथि होनायनि थाखाय सोरजिजानाय BKWSCनि इन्टारिम काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइखौबो थियारि खालामखानानै फोसावबाय। BKWSC इन्टारिम काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइखौ आसाम सोरखारनि WPT आरो BC बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया फोसावदों। मख'नो गोनांदि BKWSC इन्टारिम काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाफोरनो समायखिरा लाहोनायनि उनावनो BKWSCआ आबुङै दाफुंजागोन। मख'नो गोनांदि BKWSC इन्टारिम काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाफोरनो समायखिरा लाहोनायनि उनावनो BKWSCआ आबुङै दाफुंजागोन। WPT एन्ड BC बिफाना फोसावनाय बादिब्ला बिटिआर गोरोबथानि गुबुन सागानगिरि आरो UBPOनि आफादगिरि मिहिनेश्वर बसुमतारीखौ गाहाय मावफुंगिरि CEM आरो एबसुनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय' नार्जारिखौ लेङाइ गाहाय डिपुटि CEM महरै लाना BKWSCनि इन्टारिम काउन्सिलखौ दाफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि फारिलाइ बादियै BKWSCनि इन्टारिम काउन्सिलाव गाम्बारु मुसाहारिखौ मासिगिरि आरो श्रीजान बसुमतारीखौ लेङाइ मासिगिरि महरै थिसननाय जादों। बेजों लोगोसेनो गुबुन सा 10 सोद्रोमाफोरखौबो मावफुं सोद्रोमा महरै थिसननाय जादों। BKWSCनि इन्टारिम काउन्सिलाव मावफुं सोद्रोमा महरै थिसनजानाय गुबुन सा 10 सोद्रोमाफोरा जादों अनिल बसुमतारी, अमिय कुमार बसुमतारी, बिनुद बसुमतारी, प्रणब बर', मथुरा बसुमतारी, महिपाल बर', राजेश चक्री, प्रदीप स्वर्गयारी, जयकान्त बर' आरो दशरथ बर'। क'क्राझार जिल्ला इउथ UPPLनि बानजायनायाव दिनै क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय BTC सेक्रेटारियेट मावख' लांगोनानि ग्रीनफिल्डआव सिबस्रांनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला लाइमोन UPPLनि सोद्रोमाफोरा आखायाव हासिब आरो खादा लानानै दिनै ग्रीनफिल्डआव सिबस्रांदों आरो साब-सिखोन खालामदों। बबेखानि बे हाबाफारियाव BTCनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आबो बाहागो लायो। बे सिबस्रांनाय हाबाफारियाव बाहागो लानानै BTCनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि BTCनि खुंथाय गोहोआव थानाय UPPL, BJP आरो GSPनि जथायारि सोरखारा क'क्राझार सोहोरखौ साखोन-सिखोन सहर आरो गोजोन सहर महरै फोसावदों आरो साबना हामना खालामनायनि खामानिफोराबो सोलिगासिनो दं। बबेखानि BTCनि हारिमु बिफाननि बानजायनायाव क'क्राझार कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय हारिमु सोलाय-सोल' हाबाफारियाव बयबो बाहागो लानो थाखायबो दावबायसा बर'आ उदाङै खावलायो। बुरलुंबुथुर दैमानि सायाव गोदानै बानायनो गोनां गंनै दालांनि हा फुजा होबाय। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ दिनै बुरलुंबुथुर दैमानि सायाव लुफुंनो गोनां दालांनि हा फुजा होयो। बे हा फुजा होनाय हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ भिडिअ कनफारेन्सनि जोहै बाहागो लादों। मख'नो गोनांदि बुरलुंबुथुर दैमानि सायाव गोदानै बानायनो गोनां गंनै दालांनि गेजेराव गंसेया धुबुरी आरो फुलबारीखौ फोनांजाबगोन आरो बेयो भारत हादरनि गेजेरावनो लावसिन दालां जागोन। बेनिनो गुबुन गंसेया बुहुमनि गेजेरावनो देरसिन दैमा दिप माजुलिखौ जरहाटनिफ्राय फोनांजाबगोन। बेखौबो मख'नो गोनांदि माजुलि आरो जरहाटनि गेजेराव लुफुंनो गोनां दालांनि लावथाइया 8 किल'मिटार गोलाव जागोन आरो बेनि थाखाय सोरखारा 925 कौटि रां बाजेट थि खालामदों। गुबुन फारसे धुबुरी आरो फुलबारीनि गेजेराव फोनांजाबनो गोनां दालांनि लावथाइया 19 किल'मिटार गोलाव जागोन आरो बेनि थाखाय सोरखारा 8,997 कौटि रां थि खालामदों। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय मासि रानलायनो थियारि आसामाव जथायारि सोरखार खुंनाय BJP आरो AGPआ।
रिपर्टनि बादिब्ला विधान सभा बिसायख'थिनि थाखाय जथायारि दोलो बिजेपि आरो एजिपिनि गेजेराव फैगौ मार्च दाननि जागायनाय समावनो मासि रानलायनाया आबुं जानो हागौ। बबेखानि बे समाव मोन्नैबो दोलोआ गावबा गावनि दखलाव थानाय मासिफोरखौ नागारलायनो थियारि जादों होन्नानैबो मिथिनो हानाय जादों। ओरैहाय एजिपिआ गावनि आखायाव थानाय मोन 6 मासिखौ नागारनानै होयोब्ला बिजेपिआबो गावनि आखायाव थानाय मोन 3 मासिखौ नागारना होनो थियारि होन्नानै बिजेपिनि सुलुङाव मिथिनो हादों। दासान्दि मोन्नैबो दोलोनि गेजेराव मासि रानलायनायखौ लानानै गले गले सावरायलायनाया सोलिगासिनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला एजिपिआ गावनि आखायाव थानाय मोन 14 मासिजों लोगोसे थांनाय 2016 मायथाइनि बिसायख'थियाव जेननांनायाव गुबुन मोन 22 मासिखौ हगारना होनांगोन होन्नानै बिजेपिनाव दाबि खालामदों। मैया बुधबारखालिनिफ्राय फैगौ 21 फेब्रुआरि खालारसिम आसामजों लोगोसे माखासे रायजोआव अखा हानो हागौ होन्नानै बोथोर बिगियाना सांग्रांथि होनायनि उनावनो आसामाव बांग्रिं मावदों। मैया बेलासे 5:55 रिंगायाव आसामाव बांग्रिं मावग्लुंलांदों। बबेखानि मैयानि बांग्रिंआ रिक्टार स्केलाव 4.7 गोख्रैथिमोन होन्नानै सुलुङाव फोसावदों। बबेखानि मैयानि बांग्रिंआ रिक्टार स्केलाव 4.7 गोख्रैथिमोन होन्नानै सुलुङाव फोसावदों। मख'नो गोनांदि मैया आसामाव दुया-देरा बांग्रिं मावग्लुंनाय जाथायाव दासिमबो जेबो रोखोमनि खहा जानायनि खौरां मोननो हानाय जायाखै। बबेखानि बे बांग्रिंआ सनितपुर जिल्लानिफ्राय जागायजेन्दोंमोन होन्नानै सुलुङाव फोसावदों। गुबुन गुबुन हादरफोरजों रुजुनानै नायोब्ला भारतआनो बयनिख्रुइबो बांसिन कभिड-19 नि भेक्सिनखौ होनो हादों। मोनथिनाय जायोदि भारतआव दासिम गासै 87,40,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरनि देहायाव कभिड-19 नि भेक्सिनखौ होनो हाखांबाय होन्नानै मिरु देहा बिफाननि मोनसे सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि बेनि गेजेराव 85,70,000 सुबुंफोरनो सिगांग्रोयै द'जखौ होनाय जादोंमोन। बेजों लोगोसे नैथि खेबनि थाखाय गासै 1,70,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरनो द'जखौ होनाय जादों। देहा बिफाननि मोनसे सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हादराव कभिड-19 नि महामारिजों गाग्लोबजानाय गासै 1,40,000निख्रुइबो बांसिनैनो खम जादों। सुलुङाव फोरमायनाय जायोदि थांनाय 7 सानाव हादराव सा 56 नि कभिडजों गासै 10 लाख सुबुंफोरनि देहायाव गोदानै सन्देरजानाय केस मोन्दों होन्नानै फोरमायदों मिरु देहा बिफाननि फोनांजाब नेहाथारि राजेश भूषणआ। मोनथिनाय बादिब्ला महाराष्ट्र आरो केरेलायाव 37,383 आरो 61,550 सुबुंफोरनियाव सन्देरनाय केसखौ मोननो हादों होन्नानै बुंदों। नीति आयगनि सोद्रोमा डक्टर भि.के. पालआ बुंनाय बादिब्ला भारतआ दासिम मोन 24 हादोरफोराव कभिड-19 नि भेक्सिनखौ दैथायहरनाय जाबाय। गोबांथार हिंसाजों भुगिनांनाय जम्मु एन्ड काश्मीरनि थागिबि सुबुंफोरा उदखारिफोरनि हिंसायारि जाथायनिफ्राय गावसोरखौ जानगाराव दोननो नाजादों। फोरमायनाय जायोदि मकबुल बट आरो अफजल गुरुनि थैनायनि सानाव बन्द खालामनो आरज गाबनाया गोहोम गैयै जानायानो बेनि फोरमान होन्नानै रैखाथि एजेन्सिनि बादियै फोथायनो हायो। मख'नो गोनांदि इं 1984 मायथाइनि उननिफ्रायनो मकबुल बटनि थैनाय सानखौ लोब्बा लानानै बोसोरफ्रोमबो 11 फेब्रुआरिखालि जम्मु एन्ड काश्मीराव बन्द फोसावनाय जायो। बेजों लोगोसेनो अफजल गुरुनि थैनाय सान 2013 इं मायथाइनि 9 फेब्रुआरिखौबो लोब्बा लानानै बन्द फोसावनाय जायोमोन। थिग बिब्दिनो देग्लायनि बोसोरावबो जम्मु एन्ड काश्मीराव फेब्रुआरि दाननि 9 आरो 11 फेब्रुआरिखालि बन्द फोसावनायनि खौरां फोसावनाय जादोंमोन। नाथाय हायेनारियाव बेयो जेबो गोहोम गोग्लैयाखै होन्नानै बुंदों रैखाथि एजेन्सिफोरनि सासे गागि बिबानगिरिया। मोनथिनाय जायोदि जम्मु एन्ड काश्मीरनि थागिबि सुबुंफोरा उदखारिफोरनि हिंसायारि जाथायनिफ्राय जानगाराव थानो गोसो जाबाय आरो जौगानाय फारसे सिगांलांनो गोसो जाबाय होन्नानै सुलुङाव फोरमायनाय जादों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै आइएसएलआव मैया ओडिशा एफसि आरो ग'वा एफसि बे मोननै हान्जानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव ओडिशा एफसिआ ग'वा एफसिखौ गल 1 सोनो हादोंमोन। नाथाय ग'वा एफसिआ ओडिशा एफसिखौ गल 3 सोनो हादोंमोन। जाहोनाव बै मोननै हान्जानि गेजेराव ग'वा एफसिआ ओडिशा एफसिखौ गल 3 सोनो हानानै मैयानि गेलेनायाव देरहानो हादोंमोन। मोनथिनाय जायोदि ओडिशा एफसिआ ग'वा एफसिखौ गल सोनो नारा-नाथा जुजिदोंमोनब्लाबो गलसेल' बल सोनो हानानै मैयानि गेलेनायाव जेननो गोनां जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग आइएसएलआव दिनै चेन्नाइयान एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि बे मोननै हान्जानि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। मोनथिनाय बादिब्ला बै मोननै हान्जानि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होन्नानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बेजों लोगोसे बेखौबो मोनथिहोखाबावनाय जायोदि गाबोननि मोनाबिलि समाव एटिके मोहन बेगन एफसि आरो इस्ट बेंगल एफसि बे मोननै हान्जानि गेजेराव गेलेनाया जागोन। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अमिताभ बच्चनआ सावथुन मुलुगाव 52 बोसोराव आबुंथारै आगान होफैबाय।
जायखौनोखि बलिउड सावथुननि जोहोलाव होननानैबो सिनायनाय जायो आरो जायनोखि दादा साहेब फाल्के बान्थाखौबो आवथायनो हादोंमोन। मोनथिनाय जायोदि बि फावखुंगुरानो सावथुन इन्डास्ट्रियाव 52 बोसोर जाबाय। मख'नो गोनांदि फावखुंगुर अमिताभ बच्चनआ मृणाल सेननि सावथुनाव भुवन शामआव गावनि केरियारखौ गिबिथारै जागायजेनदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फावखुंगुर अमिताभ बच्चननि सासे लोगोआ बिनि गांसे सावगारिजों लोगोसे टुइट खालामनानै सावथुन मुलुगाव 52 बोसोर आबुं जानायनि गाहाम हामलायनायखौ फावखुंगुरनिसिम फोरमायहरदों। बेखौ नुनानै फावखुंगुर अमिताभ बच्चनाबो फिन रिप्लाइ हरफिनालासे थायाखिसै। मोनथिनाय बादिब्ला मुंदांखा फावखुंगुर अमिताभ बच्चनखौ इन्द' ब्रह्मास्त्र आरो सेहेरे सावथुनफोराव थाबैनो नुनो मोनसिगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।